खुलुमबाय Hi guys खुलुमबाय आं बयखौबो आंनि अनजिमा बर' चेनेलाव ओमफ्रायहाय जोङो सानैजों दिनै माने दाउ बिदै मा होनो दाउ बिदैबाबो रोसिबाबो जायो बेखौ संनो नागिरदों आरो ओमफ्राय बेखौ जों संनायबो जानाय नङामोन ओमफ्राय सासे मानसि आरो आंनि बिबोनां जायो आरो बिबोनां आंखौ बाजै होनो आरो ओमफ्राय बियो माने रिक्वेस्ट खालामदों आरो जे बाजै दाउ बिदै संनाय नोंसोर नागार होननानै बुंदों आरो ओमफ्राय जोङो दायो बेखौनो सानैजों जोङो संनानै नागारनो नागिरदों आरो ओमफ्राय जोङो बेयाव मा लागोन बेखौ पातलुआ खोन्थासिगोन आं नामफोरखौ एसां मिन्थिया ओमफ्राय इसोरो जेनेबा इफोरखौ जाबाय थायो नालाय ओमफ्राय इसोर मिन्थिसिनो आरो ओमफ्राय आंबो बेयाव हाबा जाफैनासो मिन्थिदों जे इफोरखौबो जायो होननानै नङाबा आंथ' सिनायानोमोन स' जों इखौनो दिनै सानैजों जों बेखौनो खोन्थानो नागिरदों आरो स' नायदो पातलुआ देखायसिगोन दायो दे खोन्थादो नै बेयो जोग्लावरि बिनि बिफांखौ नायनोबा कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय मोजां देखाय सिनायो नै बे जोग्लावरि सिनायखायो खोमा फ्रायानो ना सोरबा बायदिया सिनायबो जानो हानाय सोरबा सिनाया जारि फिसा नै ओमफ्राय नै बेयो जारि गेदेर नैयो माने फिसाबो थायो गेदेरबो थायो जारि आरो फिसाबो थायो नै बेयो ओरै मोजां केमेरा माइसुन्द्रि ना मा होनदोंलै नै बेयो माइसुन्द्रि नै बेयो बोग्रों माबा बोग्रों ओमफ्राय नै बेयो साम' जिन्जिरि बेलेग गामियाव माबा होनो इखौ र' साम' जिन्जिरि बेलेग गामियाव बेलेगबो होनो जानो हानाय सिंग्रि मैखि नङा बियो सिंग्रि मैखिया बेलेग थाखायो माबा साम' जिन्जिरि ओमफ्राय नै बेयो मानामुनि गेदेर सिनायखायो जानो हानाय फ्रायानो बेखौ ओमफ्राय नै बेयो मानामुनि फिसा माने फिसा गेदेर मानामुनिया गिदिरबो थायो फिसाबो थायो आरो मोननैखौबो एड खालामगोन नै बेयो गंगार दुन्दिया बिलाइ बेखौथ' सिनायखायो गासिबो बेखौ खोन्थाबाय खिथाबाय ओमफ्राय नै बेयो गांजेमा थास' जि मोदोमो जेरैनो गांजेमाया मोदोमोना बेबो बिदिनो मोदोमो माने देना होनांगौ आरो बेखौ नै बेयो गान्दा सालाय सोरबा बायदिया सिनायोबो जानो हानाय सोरबा बायदिया सिनायाबो जानो हानाय बेखिनियानो आरो माखौबा होबावो जानो हानाय खिन्थु जोङो बेखिनिजों संगोन आरो होजोबगोन आरो जोङो नै गासिबो जों बेखिनिजों ओमफ्राय फारसेथिं जोंनिया थाहैबाय नै इफोरो थालायबाय नै बेयो सामब्राम गुफुरजों हाइजें नैयो बानलु फिसाया बिजनिनिफ्राय लाबोनाय दै आलु फिसाया जोंहा आब' हरनाय माने बिजनिनिफ्राय लाबोबावनायसो नै बेयो जिरा पाउदारजों जिरा ओमफ्राय नै बेयो जाथि जालौजों जाब्रां ओमफ्राय जोंनिया जाहैबाय नै चिकेना लकेल दाउ लकेलजोंसो जायो नालाय ओमफ्राय नै बेयो सामब्राम बेखौथ' मिथिखायो गासिबो सामब्राम गोजा ओमफ्राय दाउ आथिङा लकेल न'आव फिसिनाय इयो सानस्रिया न'आव फिसिनाय आं फिसिदोंमोन आरो मासे आं फिसिदोंमोन स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय जोङो मा होगोन बेफोरखौ नोंथांमोननो जों देखायखाबायानो बारा गोबाव खालामबाय थाला ओंखामबो उखैबाय ओंखायनो जों स्टार्ट खालामनोसै थुदे जोङो दायो थौखौ जानबाय ओमफ्रायहाय जोङो ओंख्रिखौ थौआवसो संगोन दाउ बिदैखौ माने गोदौनो टाइम नांगौना जे दै खम होबाथाय बारा एसेबां टेस्ट जाया नालाय दै बुरजा होनानै माने संनो गोनां जायो ओंखायनो दोआव होबाय आरो जों दा थावखौ होना लानोसै बारा बुरजा होना थावखौ दाउ बिदैयाव बारा बुरजा होनाङा एसेल' होनांगौ जुदि थाव बुरजा होयोबा टेस्टआ एसे बोरैबा मेंग्ल' जायो आरो दायो जोङो सामब्रामखौ हरबाय ओमफ्राय सामब्रामखौ मोजाङै एवना लानायनि उनाव जोङो दाउखौ दायो हरनोसै ओमफ्राय दाउखौ मोजां एवखांनायनि उनाव संख्रि होबाय हालदै होबाय
नै उनाव खोबनानै बाय दसे उनाव नै दाउखौ नायबाय जोंनिया दाउ एवनाया मोनामनाया खारबाय दाउ एवनाया जोंना बिराद मोजां जाबाय माने माबाया मोनामगाबाय आरो ओमफ्राय इयाव जिराखौ एसे होना होगोन आरो इनोमोन ना ओमफ्राय बाखिखिनिखौ गासिबो दै होखांनानैसो माने एड खालामजोबगोन आरो दायो जों दै होबाय जेसां नांगौ एसांखिनि दैखौ होबाय माने जलाव माने दाउ बिदैयाव ओरैबायदि आरो माने गासिबो बुस्थुफोरखौ माने माबायाव होखाया आरो दै फुदुंनायाव मा होनो गासिबो बुस्थुखौ माने एवनायावनो होनाङा नङाबा बै फाजा जानाय बायदिसो जायो आरो ओमफ्राय बेनिखायनो दाउखौ मोजां एवनानै दाउनि जिथिया मोनामनाय गेसा खारो माने जिराय जास्ट इसांल' होदों आरो ओमफ्राय बिनि उनाव जों दै होबाय दै होखांनायनि उनावसो जों मोनसे एड खालामसिगोन ओमफ्राय दैखौ जों बुरजायैनो होना लाखादों आरो ओमफ्राय दा गोदौबाय थासिगोन आरो ओमफ्राय जोङो दा नोंसोरनो देखायसिगोन माबायदि जायो टेस्ट जाखागोन दाउ सुप मा होनो मानो कर'ना दाउ सुपआ बेनो बेस्ट दाथ' कर'ना भाइरास जादों गगा मोनदों गुजुदों ओंखायनो जोङो बानलु फिसा फिसा होखादों बै मा होनो बानलु फिसाखौ बानलु बोरदोन बानलु फिसासो ए जोंनिनो बानलु बोरदोन होनो बानलु बोरदोन बानलु सिब्र'खौसो बानलु बोरदोन होनो दा बानलु सिब्र'खौसो बानलु बोरदोन होनो बानलु सिब्र' ओमफ्राय बानलु बोरदोन आरो ओमफ्राय बेखौ आरोना गोरानमोन देनानै होगोन जों देखाना लाखादों खोन्थाखादों नोंथांमोननो ओमफ्राय बानलु फिसाया बबेनि बिजनिनिबावसो गोथाव स' दसे थानानै जों नोंसोरखौ लोगो मोनसिगोन नै जोंना दाउआ गोदौगासिनो ओमफ्राय दायो जोङो बानलु फिसाखौ हरना लाग्रोनोसै दाउआ बहुद टाइम गोदौबाय नालाय ओमफ्राय जों दायो मैगंखौ हरग्रोसिगोन आरो बस'गोनसो दै हाबाथाय माने बस'ना दायो जों गलमरिसखौबो हरबाय दाउ सुबा ओमफ्रायहाय आङो दायो इयाव सामब्राम गुफुरखौ होना होनोसै आरो दायो जों सामब्राम गुफुर होबाय सामब्राम गुफुर होखांनानै दसे खोबनानै दोनसिगोन ओमफ्राय बिनि उनाव नै नायदो दायो एसे जिरा दंबावोमोन दहाय होनाय ओमफ्राय बेखौ होनानै होस्राबावबाय ओमफ्राय जा मोजां गेस फैखादों ओमफ्राय बेखौ दसे खोबना दोनबावनोसै दानिया जोगोलावरि बिलाइखौ बस'नानै होनोसै बिनि उनाव दायो माइसुन्द्रि बिलाइखौबो होना होबाय ओमफ्राय लोगोसे गंगार दुन्दियाखौबो होनानै होबाय ओमफ्राय नै बियो बै थास'आ थासि हाथाय नामा ओमफ्राय बेखौ देनानै होबाय ओमफ्राय देनानै होखांनानै बिनि उनाव जोङो दसे एसे गोबावैनो खोबनानै दोनसिगोन दायो जोङो गासिखौबो होजोब्बाय ओमफ्राय होजोबनानै गोदौगासिनो बेफोरनि बिफांफोरखौ जुदि नायनोबा जों देखायगोन नोंसोरनो होमबाना नोंसोरबो ट्राइ खालामनो हागोन जानायनो हागोन गोदोथ' बोराय बुरैफ्रा मस्ला मस्लिखौनो बाहायामोन आबै आबौमोनहा ओमफ्राय गान्दा सालायाबो जि मोदोमखायो बिलाइया गुवार माने रज'यो जायनाव मैनावनो ओमफ्राय मानसिफ्रा फ्रायानो सिनाया जानो हागौ गांजेमा थास'आबोथ' थायोआनो जानो हागौ फ्रायानो सिनाय जानो हागौ बोग्रोंखौबोथ' जाखायो दाउ जल जिथिया दाउ सुप बानायो लास्टाव बे थास'आ मा होनो गांजेमा थास'आ बेखौ देना होनांगौ ओमफ्राय बिनि फ्लेभारा माने गेसआ बुहुत मोजां फैयो आरो स' नोंसोरबो ट्राइ खालामबानो जाबाय ओमफ्राय नै जोंनिया जाबायानो अलरेडि जों दायो टेस्ट खालामसै नै नायनो हागोन नोंथांमोना साखिनायनोसै नै साखिनायनोसै गोथाव जादों थाखिबाय ओमफ्राय दायो खांनोसै जोङो ओमफ्राय ओंखामजों जानोसै आरो ओरैनोथ' जों जाग्रोगोन एसे सुप लोंग्रोगोन सुप लोंनो मोजां नाङोना ओमफ्राय सुप लोंग्रोगोन बिनि उनाव जों ओंखामजों जासिगोन आरो ओरैनोथ' ओंखामजों जोंहा मैगङा थास' आथिंजों ना सिंखा ओमफ्राय बिहानिया आलुजों खुसिया ओमफ्राय बेखौ जानोसै आरो जोङो स' दायो नायदो जों गेसखौ अफ खालामनोसै दा मोनबाय नालाय साखिनोसै नै दायो जोंनिया मोनबाय नै ओमफ्राय जोङो टेस्ट खालामनोसै नै दाउ बिदैया दाउ सुबा ओमफ्राय जों दायो टेस्ट खालामनोसै जि गोथाव जाखादों
बाबारे सब बुस्थुनि फ्लेभार फैदों माने जारिनिबो फैदों ओमफ्राय बै थास'आ खासि थास' ना मा बेनिबो फैदों सरि गांजेमा थास' गान्दा सालायफोर माइसुन्द्रि बोग्रों बानलु फिसानियाबो जि आलौ खादों बानलु फिसाया ओमफ्राय मोजां जादों आरो जानो स' जोङोथ' जाबाय थासिगोन ओमफ्राय जों नोंथांमोनखौ बेयावनो बिदाय होनो सानबाय स' नोंथांमोना जुदि जानायनोबा टेस्ट खालामनोबा जुदि बिफांफोरखौ सिनायाबा जोंनो कमेन्टआव हर जोङो माने बिफांखौ देखायगोन आरो नोंसोरनो बेफोरनि बिफाङा माबायदि ओमफ्राय नोंसोरबो ट्राइ खालामनो हागोन जानायनाय गगा मोननाय गुजुनाय बेफोरो बुहुत स्रां खारगोन आरो नोंथांमोना जोंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो दोननोसै स' जोंनि दाउ सुप बानायनायखौ माबायदि मोन्दों नोंथांमोना जोंनो खोन्थाबानो जाबाय जोंनि चेनेलखौ लाइक खालाम शेयार खालाम एन्ड साबस्क्राइब खालाम ओमफ्राय दाउ सुपखौ माबोरै बानायो बर'फोरनि ओंख्रिसो दे इयो बर'फोरा माबायदि जायो गामिनि मानसिफ्रा जायो आरो बिदिबायदि ओंखायनोथ' गामिनि मानसिफ्रा बारा बेमार जाया ओंखायनो शेयार खालामना हो जाहाथे बर' सुबुंफोरा बेमार जायैनि कर'नानिफ्राय बासायनायनि थाखाय स' दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै स' बाय बाय लाभ इउ